दिनै जोङो जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोननि गेजेराव मोनसे गुन गोनां सोलोंथाइखौ लाबोनो थाखाय जोङो दिनै रोंगौथि सायख' आनजादखौ लाबोदों आरो फैयै फैयै जोंनि उदालगुरि जिल्ला एबसुनि जे रोंगौथि सायख' आनजाद बेयो दिनै 9थि खेबाव मोनफैबाय थामहिनबा 9 बोसोराव आगान होबाय आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो हाइ स्कुल सेक्सनखौ लानानै लाबोदों आरो उदालगुरि जिल्लाया एम इ सेक्सननिखौ लानानै जोङो दिनै 9थि खेबनि थाखाय टेलेन्ट सार्च आनजादखौ जों फाथिदों आरो बेयाव जों खोब बाख्नायनांगोन जोंनि दिथागिरि बा गारजेन बिथांमोनखौ जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव दिनै नैबे जि रोंगौथि सायख' आनजाद बेयो गासै 27 आनजाद मिरुआव बे आनजादा जागासिनो दङ बा सोलिगासिनो दङ आरो गासै जोंनि बे 6, 7, 8 मोनथाम थाखोनि जि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जि खुंनाय आनजादाव गासै जिल्लानि गेजेराव 3542 सा बिजाथिया बे आनजादखौ जिरायदों। खोब मोजां साइन होननानै जों बुंगोन आरो बे आनजादनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव मोनसे बादायनाय मोनसे उत्साह बे फैगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो जोंनि दिथागिरि बिथांमोनखौबो जों बाख्नायदों गावबा गावनि गथ' गथाय बिथांमोनखौ नैबे आनजाद मिरुसिम लाबोनानै आनजाद जिरायहोफैदों बे जोबोर गोजोनथाव आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गोथार थांखि बेखौ बिथांमोनाबो जोंखौ मददथि होफादों बेनि थाखायबो आङो बिथांमोननिसिम साबायखर बावदों। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 9थि जि रोंगौथि सायख' आनजाद एबा टेलेन्ट सार्चनि जि एग्जाम जिल्ला एबसुआ एम इ सेक्सननि थाखाय बिथांमोना खुंबोगासिनो दङ। दा दिनै बे डिमाकुसि जे ट्रिनिटि कलेजाव मोनसे सेन्टार हिसाबै बेखेवनाय मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय आंखौ बाहागो लानो थाखाय खावलायनाय बायदि आङो बेवहाय बाहागो लाफैदों आरो आङो साबायखर बावदों जिल्ला एबसुखौ जे जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोननि थाखाय एम इ सेक्सननि थाखाय जि टेलेन्ट सार्च आनजाद खुंबोबाय थादों। दा बिनि थाखाय आं जिल्ला एबसुखौ मिरु एबसुनि जानानै आं साबायखर बावदों। बेवहाय गोबां जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ जोङो नुदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे टेलेन्ट सार्चनि एग्जामखौ खुंबोबाय थानाय जायो 9, 10नि थाखाय। दा बेवहाय आं बेखौसो बुंनो सानदों जायफोर दिनै बे टेलेन्ट सार्चनि आनजादाव फरायसुला फरायसुलि बिथांमोना बाहागो लाबाय आरो बिथांमोनखौ फरायसुला फरायसुलिफोरखौ बे एग्जामाव जिरायनो थाखाय जायफोर गारजेनफोरा खाबु होबाय बिनि थाखाय आङो गारजेन्स बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समावबो बे आनजादाव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ गारजेन्स बिथांमोना बिमा बिफाफोरा जाहाथे सुबिदा होलाङो बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ आं खावलायहरदों आरो दिनैनि बे उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव खुंनाय 9थि रोंगौथि सायख' आनजाद बेयो जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजाङै जोबलांथों बेखौनो आं आसा खालामबाय आरो जोबनायाव बेवहाय बाहागो लानो हानाय बे हाबाफारियाव बेखेवनाय हाबाफारियाव बयनिसिमबो आं साबायखर बावदों आरो खेबसेबाव जिल्ला एबसुखौ गोजोननाय आरो साबायखरखौ बावबाय बेखिनिखौनो बुंनानै आं मोनसे फोसावथाय क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धामाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।